थास'जों अमा बेदर गोरान संनोसै। थास'खौनो एसेल' मोनबोदों। सिंसा बेसेनो सिंसाफोरना दैनि बिसोर होनो संनानै जानोसै जा अमा बेदर गोरानसै बोरै सुना हरदोंथाय बेजों संनोसै संनानै जानोसै। ओंख्रियाव होनो थाखाय दै गुदुं फुदुंना लाखाबाय। दै गुदुं होबाय दै गुसु होबाथाय मानोना ओंखायनो दै गुदुंसो होनांगौ। बेदरखौ एवफ्रामखांबाय दाना थास' एवनोसै एवना खांना दोनबाय आं बेदरखौ दा होसननोसै थास'खौ होनोसै आं दै होबाय गोदौबाय थादों जारानो दा ओंख्रिया गोदौगासिनो गोदौबाय थासै दसे गोदौगासिनो एसे जोबबावनांगौ बेखौ जबहोनोसै एसेनो लाव दंबावो नालाय खफ' जोंनानै नुवासै जबहोबावनोसै बेखौ एसेनो संख्रिया मोनबा जानोसै आरो खांसै मोनबाय ओंख्रिया मोनबाय दा थास' ओंख्रि मोनबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे अके बाय बाय जानोसै आङो दे लोगोफोर।